वेलकाम लोगोफोर दिनैबो गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर आं नैबे भिडिअजों लोगोसे बे टमी नार्जारी होननाय सासे सिख्लाखौ फंसे खोथा बुंनो सानदों एबा मोनसे खोथा खावलायनो सानदों। आं मा बुंनो सानदों नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था अब्लानो मिथिनो मोनगोन आं मा बुंनो सानदों। बिदिब्ला बांद्राय बोखियो दालाय भिडिअखौ थाबैनो जागायनोसै। आच्चा लोगोफोर आं बे टमी नार्जारीखौ बुंनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो खोथा नागिरदों। बेनो जादों जे जोंना मोनसे वाट्सएपआव फाला फाला मोनसे ग्रुप दं आरोना, बेहाय 300 जनसो मानसि दङ। बे 300 जनसो मानसिनि गेजेराव मैया हरसे माने सोरबा उन्दुवाखै जाहैबाय बे 9 मिनिटनि थाखायनो मोनगौबा ओमफ्राय सोरबा उन्दुदो आरोना। बा जायफोरा उन्दुदो बिसोर माने हराव सिमांदो जाहैबाय बे टमी नार्जारीजों बेरायनाय। बे फाग्ला बिदिजों जायो। थ' बिदिब्ला लोगोफोर जोंना मेन टपिकआव फैदो। थ' बाथ्राया जाहैबाय माने मैया सानसेयानो होननानै बुंजायो, माने फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा बे टमी नार्जारीनि माबा मोनसे भिडिअ लिक जादों ओरै होननानै मानसिफोरा बुंसोलायदों आरोना। गोबां मानसियानो बेनि सोमोन्दै माने फेसबुकआव पस्ट होदो, सोरबा ट्रल खालामदों, बेफोरबायदिनो सोरबा आरो कमेन्टफोरा दान्थे बिदान्थे जालायलायदों। दा बे बाथ्राया जुदि नंमारगौना नंमारा बेखौ बे आब' टमी नार्जारीया गावनि मोनसे फेसबुक पेज नङाबा इन्स्टाग्रामानो जा आरो इउटुब चेनेलानो जा बेहाय फैनानै बियो बेनि सोमोन्दै मानसिफोरनि सिगाङाव क्लियारै बुंनानै होयोबा मोजां जायो। नंगौबा नङा, नङाबा नङा। जायखिया मानसिनियावथ' माबा मोनसे गोरोन्थिया जाफ्लांखायो नङा होमबा। बिदिनो सिगाङावनो सासे जोंना जानानै थांबाय बर' एक्ट्रेसानो, मा होनो गेमस्रि दैमारि ना मा बेबो मालाय बुंनानै लादों गोरोन्थिया सोरनि माबोरै जानाय बेफोरनि सोमोन्दै। जुदि नोंबो बेफोरबायदि बुंनानै लायोब्ला रायजोफोरा क्लियारै मिथिगोन आरो नंगौबा नङा, गोरोन्थिया सोरनि थाखाय जाखो, नङाबाथ' नङानोसै, मोजांसो बाथ्रा। दा आं बेखिनिखौनो बुंनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो जुदि आं बुंनाया बे गोरोन्थि जादोंब्लाथाय निमाहा होबानो जाबाय। बेजों लोगोसेयैनो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।